लोगोफोर आंनि बे चेनेलाव नोंथांमोन गासैखौबो बरायनाय थाबावबाय दिनै फुंबिलि समाव आरो दिनै आं मोखां सुबाय सुनाया खिन्थु हाथाय मानजियाखै आरोना बेनोल' ओमफ्राय गस्ला बोरायखौ लानानै नोंथांमोनखौ फ्राय बरायहैनाय खालायबाय एसे आं साफाबो जायाखै जानायालाय ओमफ्राय मोखांल' सुनानै ओरैनो फुख्रिबारियाव बेरायफैलाबायदों आरोना दा बेनो मोनसे कन्टेन्ट लाबोनाया मानो होनोबा YBY नि बागै किन्तु आंथ' YBY आव हाबाखै लोगोफोर किन्तु YBY खौ लानानै सासे सिस्टारा नोगोद दुखु मोननानै मोनसे मेथाइ सुजुदों आरोना ओमफ्राय बेखौ लानानैनो आं कन्टेन्ट बानायनाय जाबाय लोगोफोर ओमफ्राय बयबो दुखु जादों जाय मोनदों बिसोरो लाब जाबाय जाय लस जादों बिसोरो गैला आरो दुखु जाबाय आंनिबाथ' सानो दा जेनेबा लस जाजानाय मानसिफोरखौ बा मोनग्राफ्राथ' मोनबाय जेनेबा लस जाग्रा बिथांमोनखौ आं बुंनो सानो आरो जेनेबा नोङो जास्ट ओरैनो एग्जाम्पोल नोङो 10-12 हाजार नोङो थाखा गारबाय थाखा गारनानै नोङो 10-12 हाजारखौ आरामसे न'आवनो थानानै बोराय बुरै बा न'खर फेमिलि बेदर फिसा बायनानै जानो हायो नंगौना नङा दा बेनि थाखाय नोंथांमोना बा लोगोफ्रा नायलांदो बे सिस्टारनि भिडिअखौ एसे दै लोगोफोर जायफोरा YBY गेलेनो सानदों बा गेलेगासिनो YBY नि सोमोन्दै आं दोंसे मेथाइ खननो नागिरदों आरोना ओमफ्राय मेथाइखौ मोजां मोनबा अन्नानै लाइक खालामना होबानो जाबाय बिदिबा खोनासंदो मेथाइखौ आएगा मजा अब YBY वालों को तेरी मेरी पैसा लूट लेके आएगा मजा अब YBY वालों को तेरी मेरी पैसा लूट लेके मैंने तो 10,000 ही रखा था मैंने तो 10,000 ही रखा था तूने कितना रखा पता नहीं आ आ आ फिर आ करके रोते रहिएगा।